बनरगाव ब्लक कमिटि BPF आ 5th प्राइमारी विज फुटबल चेम्पियनशिप ट्रफी खुंफुंदों। कक्राझार जिल्ला आप्लागाव प्राइमारी कमिटि BPF नि सिङाव थानाय साउथ आप्लागाव गामिनि गेलेग्रा फोथाराव बनरगाव ब्लक कमिटि BPF नि बानजायनायाव दिनै 6 अक्ट' आगस्तनिफ्राय 15 अक्ट' आगस्तसिम खुंफुंनो थाखाय 5थि प्राइमारी थाखोनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लादों। बे 5थि प्राइमारी थाखोनि जोलुर बादायलायनायखौ 9 नं बनरगाव बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारिया बाहागो लानानै बेखेवना होयो। दिनैनि 5थि प्राइमारी थाखोनि जोलुर बादायलायनाय जागायजेननायाव पाटगाव प्राइमारी कमिटि BPF आरो झारबारि प्राइमारी कमिटि BPF नि गेजेराव जोलुर बादायलायनाय जायो। बे हाबाफारियाव 9 नं बनरगाव बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारि, डिस्ट्रिक्ट अफिसार प्रदीप कुमार नार्जारि, 9 नं बनरगाव बियाबनि TCLC मासिगिरि दत्त ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो जोलुर नायनो मोजां मोनग्रा ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादों। आंखौ जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जोंनि आप्लागाव प्राइमारिनि बा BCDनि सिङाव खोला आप्लागावनि गेवलां फोथाराव 5थि खेब जोंनि बनगाव ब्लक कमिटिनि मोनसे टुर्नामेन्ट फुटबल टुर्नामेन्ट अपेनिं जादों आरो बे फुटबल टुर्नामेन्टआ जोंनि गोदो 2005 निफ्रायनो बेखौ स्टार्ट खालामदों। जोंनि मानगोनां हाग्रामा सार जेब्ला सरकाराव 2005 आव दायथ' लायो बे समनिफ्रायनो जायै दिनै 5थि खेब जाफैबाय। गेजेराव गेप जाबोदों माखासे जाहोननि थाखाय। दा देग्लाय जों बेखौ स्टार्ट खालामफिनबाय। गतिके जों जेब्लासिम जोंनि दोलोआ थालांगोन BTC सरकाराव जों बेखौ ब्लक हिसाबै जों बेखौ सालायलांबाय थागोन। निस्सय लागोन। गुबुन गुबुन समस्थियावबो जोंनि बनगाव ब्लक कमिटियाव जेरेखम फुटबल टुर्नामेन्ट होदों बा फुटबल टुर्नामेन्ट नङाबा दस्रा इभेन्ट्सफोर लागोन। निस्सय भलिबल दङ बा एथलेटिक्सफोर दङ बेखौ निस्सय लागोन। गतिके आं खावलायो जाहाथे बयबो जोंनि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया जोंनि नैबे टुर्नामेन्टखौ गाजा गोमजायै फैनानै मदद होफैयो आरो नायफैयो जाहाथे जोङो जोंनि गथ'साफोरखौ जोंनि गेलेगिरिफोरखौ जों मोनसे एनकारेजमेन्ट होनाय जायो। नायफैयोब्ला निस्सय जोंनि गेलेगिरिफ्राबो मोजां मोनगोन आरो बे मोनसे मोजां इनभाइरनमेन्ट जाहाथे दिनैनि मुगायाव फुटबला मोनसे ओरैबायदि इम्परटेन्ट मोनसे टुर्नामेन्ट जाबाय बा स्पर्ट्स जाबाय। बेखौ बुहुमनाङैनो दिनै बयबो बेखौ बजबनानै लायो आरो बेखौ बयबो जोबोद गोसो होनानै गेलेनो नाजायो। टटेल जोंनि बनगाव ब्लकआवहाय 13टा प्राइमारि दङ, 13टा प्राइमारि। दा बे 13टा प्राइमारि गासिबो प्राइमारिनो बाहागो लादों। दिनैनि अपेनिं डेआव जोंहा झारबारि प्राइमारि BCDC आरो पाटगाव प्राइमारि BCDC मोननैनि गेजेराव अपेनिं दिनै जागायजेनबाय। फाइनालखौ जोङो 15 आगस्टआवनो लागोन। मानो होनबा खेला जोंना नकआउट सिस्टेम जायनि जेनगोन बे थानांगोन। 15 आगस्टआव जों बेखौ गाजा गोमजायै जोंनि भारतनि जिहेथु जोंनि इन्डिपेन्डेन्स डेखौ लोब्बा लानानै जों बेखौ गाजा गोमजायै जों बेखौ खुंगोन। औ, जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौनो सिन्था धारा खालामनानै जाय लाइमोनफ्रा स्पर्ट्सजों गोबां लोब्बा दं, नट अनलि स्पर्ट्स फरायनायावबो जों बेखौ मोनफा मोनफा खाबु होनो थाखाय जोंनि मानगोनां हाग्रामा सारा मोनसे सिन्था धाराना खालामगासिनो दं आरो बेखौ निस्सय लागोन आरो स्पर्ट्सखौथ' जौगाखागोन होननानै जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौ जेब्लाबो सानबाय थायो, जेब्लाबो बेखौ जोंनो इन्सट्राक्सन होबाय थायो जे स्पर्ट्सखौ जेरैखि जाया जों BTC ओनसोलाव फुटबलावल' नङा अनेक दं, जेरै उसु दं, टाइकान्ड' दं बा काराटे दं बा दस्रा भलिबलफोर दङ आरो जोंनाव बक्सिं गेलेग्राबो दं, आर्चारिबो दङ। जोंना नै मानगोनां DSO बिदा गेदेरानो दंफैयो। बे आरोबाव साबसिन बुंनो रोंगोन रिगार्डिं गेम्स एन्ड स्पर्ट्सनि बिखय। मा लादों मा लाया जोंनि DSO आदायानो दिनै नोंथांमोननि सिगाङाव रोखायै फोरमायनो हागोन। गतिके जोंनि BTC सरकारा इयुथफोरनि थाखाय जेब्लाबो मोजां खामानि मावनो नाजागासिनो दं आरो नाजालांबाय थागोन।